एनिथिं एमजेआ फुथुलासो मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन गावनो फोरमायनानै लादों सासे फुथुला थारमाने ओरै मोसा होनबा मोसाग्रा थारमाने एमजेआ मिथिबाय वाव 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 माजों एल'दों खुलुमबाय लोगोफोर AHabani इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेब बरायग्रोना लाबाय आं दिनै मोनसे आपडेट लानानै फैलायबाय जोंना मैदोम बसुमतारिया जोंना एनिथिं एमजे मोनखौ मा होननानै बुंखो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबा निश्चय बुजिलांगोन आरोना माजों एल'दों एनिथिं एमजे बिथांनि भिडिअखौ नायनानै सोर गाबफाखो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन भिडिअखौ लाबोआ होननानै सानदोंमोन आङो नाथाय उपाय गैया आंनाबो भिउवार्सफ्रा मानिथारा लागायना हो आदा दांना हो आदा होनखायो मिथिबाय नङा होमबा बै समावहाय एमजे बिथांजों एमजेजोंथ' नङा प्रितिजों बिनि हिनजावना मा बियो आंथ' एसे डाउट दंखायोमोन दा गावनो फोरमायजोबनानै लाबाय मा बुंदों नङा होमबा दहाय आं भिडिअखौ ससे क्लिप नायदोंमोन हाबा जाबाय थानायावनो अलरेडि उदैयाव दंखायो होननानै फोरमायना होदों बिथाङा प्रिति बिनि हिनजावनो गावनि महाभारतखौ बुफ्रुजोबनानै लाबाय एनिथिं एमजेआहाय गावनि महाभारतखौ मा जालांनाय जाथाय गासिबो एमजेआ बुफ्रुनानै होजोबबाय मा जाम्बा लरग'नो ससियेल मिडियायावहाय फैनानै बेफोरबायदि गथ' गोरलैफोरबादि होनफैखो ओमफ्राय बियो हा न'खरनि काहानिखौ न'खराव सल्भ खालामनानै लानांगौ ससियेल मिडियायाव फैनानै गाबनो फैदों भिडिअखौ शेयार खालामनानै हो एसे आं जावनायखौ नुहैथोंलाय आरो प्रितिखौथ' आंलाय मा होनबावनो प्रितिया दुगिमारि माबा केस होनो जालायलायो नामा सोर मैदोम गुन्दा बेलाय होननानै केस होनो ओंखारलायो नामा एमजेखौ केस होनो फाथायहरलायो नामा नोङो केसथ' हो होननानै फैयाखै भिडिअ बानायनानै फै पुलिस स्टेसनाव थांनानै होननानै एमजेआ फुथुला नालाय एनिथिं एमजेआ फुथुलासो मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन गावनो फोरमायनानै लादों सासे फुथुला थारमाने ओरै मोसा होनबा मोसाग्रा थारमाने एमजेआ मिथिबाय नै बिदि थारमाने बै समावहाय एमजेखौ थिनहरबाय जे थांदो पुलिस स्टेसनाव एसे भिडिअ लानानै फै मैदोमा गिथों नङा होमबा ओरैबायदि जाहैबाय इसिबां गोरलै मोनदों संसार जानायखौ दालाय माथो बोसोरसे बोसोरनै जास्लाबैयावनो दाना माथो डाइभर्सनो जायाफ्रामा आं होनदों जे बेफोरबायदि गावनि समस्याफोरखौ ससियेल मिडियायाव फैनानै नोंसिनि बे मोदै फुगारफैबा दा नोंसिनि नामाव जौसो लोंसैलाय आङो र' मिथिबाय एनिथिं एमजेजों प्रितिजों जिबादि जालायनाय जौसो लोंसै आङो बिसिनि नामै पार्टि मिथिबाय जाम्बानो हा लरग' बे नोंखौ डिभर्स होनो नागिरदों हा लंदं खुनानै जाङि खुना ब्लड फैनांगौ बेखौलाय नों माहाय बेबादि प्रितिमोन बादि हिनजावा मेरला जिबनावहाय गोदाव सोराव बेयो जाम्बा बेजों फुथुला बादि मोसा होजाबाय थायो आमाबा बिहावानो नोंखौ मानजिनोसो नागिरलायो नामा नोङो हा बिहावजों मानजि जायो फाग्ला गामसा खुनानै दांनांगौ मिथिबाय बिदिखौ फाग्ला खालामनानै लायोलै नोंसोरो मिथिबाय आंनियाथ' एसे बेलेग जाखायो मिथिखागौ रायजो राजाफोरा आं होनदों बेफोरबायदि गावनि न'खरनि समस्याफोरखौ ससियेल मिडियायावहाय फैनानै बेफोरबायदि बाथ्रा बुंफैनो नाङा आरो लोगोसे प्रितियाबो बुंफैनो नाङा मिथिबाय न'खरनि काहानिखौ न'खराव सल्भ नोंसिनि बेफोरबायदि फुथुला गेलेनायखौ नायबाय थानांगौ नामा माबा बे मा होनो जोंना जेम्स आदाया मोनसे खोथा होनदोंमोन नालाय मा होनामोनलाय बियो सामब्राम होनदोंमोन नामा नोंसोरखौ सामब्राम हा ससियेल मिडियायाव नांलायनानै साननै उनाव फुदुंलायनानै माबा माबि होनला आङो देखायदों होननाया मिथिबाय बिदिसो नोंसिनाथ' मालाया दामलांखांबाय ओमफ्राय नैबे मैदोम बसुमतारी बुंनाया एबार नांसिगोन मिथिबाय खिस्ला माला बै खिस्लाबा बिजौआव नांहैसिगोन एबारावहाय दाना मिथिबाय मैदोम बसुमतारी बुंलायबाय नालाय एबार नांसिगोन बै समावबो 6 मासनिखौ बेलेगा दामलांबाय फाटाफाटि होनलायनाय जिफोर लांनाय लास्टआव मैदोम बसुमतारी होनबाय दायानो जाबाय दाना बेखायनो आङो एसे बुंनो बायो मिथिबाय दाना आं बुंबा थारमाने खिस्लामा बिजौआव नाङो थारमाने मानसिफोरनाव मिथिबाय बेखायनो आं बुंनो बायो दा नोंथांमोना होनलायबायना दे दांना हो आरो बयबो बानायबाय बयबो दांगासिनो ओंखायनो आंबो दांबाय दा आं दांनायखाय प्रितिनाव नांहैसिगोनलाय बे मिथिबाय फुरानो फाटाफाटि नांहैजोबसिगोन मिथिबाय खामानि गैया मिथिबाय खामानि गैया नोंसिनि बे जायाफ्रामा ससियेल मिडियायावहाय फुथुलाफोर बादि नों मास मोनसेबो जाया
नोंसिनि बे नाटकआ ओंखारबाय थायो मास मोनसे जायैयावनो नाटक गानानै दोनखादों नामा नोंसोरो नामा ना नोंबा खिबु प्रमोसननि थाखाय नामा ना फेमास जानायनि थाखाय बेफोर नांलायनायालाय नोंसिनालाय मुगै सुगै जायाफ्रामा दोन बेफोर बुस्थुखौहाय ससियेल मिडियायाव लाबोनो नाङा गोदान ला इसिबां माने प्रब्लेम मोनदोंबा हा हु बायखाबाय न' लुबाय हा माथो जाखो गाव फैनो हाया थाथोंना गाव गारनो गोसो जादों डिभर्स होनो नागिरदों हो बलाय मा बुंनांगौ बाथ्रा दं बेखौलाय ला बेलेग हिनजाव गैयाबा नायना हरगोन आं गुवाहाटिनिफ्राय साफा साफा सिख्लाफोर फाग्ला नोङो बे हिनजावनि थाखाय जाम्बाया ओरै मेगन ओरै मोदै फुगारो बेखौ बेफोरबायदि हिनजावनि थाखाय बुंखादोंमोन आं ना प्रिटिनि मा भाइरेल जाखो दाना बै हटेलाव थांनानै ओरैजाय टावेल गानलायलायनानै ओरै गोबाख्रबलायनानै ओरैया नुजाबायना दानिया नङा होमबा सोरबा सोरबायाथ' हु आइ टेल इउ होनग्रा सासे दङमोन ना जोंहा आंनि बिनानाव प्रिटिखौ जाज खालामग्रा सोर नोंलाय मैदोम होनग्राया सिरि दंथारो आंनि बिनानाव प्रिटिखौ जाज खालामग्रा नों सोर होनग्राया नाम लाला आङो प्रिटि नोंना बिनानाव प्रिटिया माथो दाना अबेबा हटेलावहाय टावेल गानलायलायनाय सेंग्राजों माथो होननानैसो ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो दङ खम होनला आङो होनबा दाय जालायगोन बेनो मानसिफ्रा साननो हागौ मिनिदों नङा होमबा मैदोमाहाय मिनि जानाय खामानिखौनो मावखादोंना अलरेडि माबा मोनसे जादों भिट'रिया खोथा नोंसोरो आराम सिङाव सल्भ खालामना लाना बेफोर खोथाखौ नों पाब्लिकनि सिगाङाव फैनानै गोदाव सोरावै ओरै जादों होननानै बेबो बेखौ सोंखारियो बेबो बेखौ सोंखारियो थाइखाजों थाइखिजोंसो जाबाय बिसोरो एमजेआबो थाइखा आरो नैबे माबाया प्रिटियाबो थाइख्रिसो जाबाय बियो नङा होमबा थाइखाजों थाइख्रिजों मिलायलायबाय बेबो जेना बेबो जेना नङा होमबा एमजेआबोलाय माब्रै जेननो हौवा मानसि बेसोरा दाबो बैसोआनो जायाखै बुजिनो रोङा एसे खम बेबो आरो बे थाइख्रियाबोथ' जेनखाया साख्रि दं नार्स साख्रि दं होननानै लेबेल खिथियो खोमा नङा होमबा आं फाग्ला जालांबाय आं मोनथिबाय जरहाटनिफ्राय भिडिअ लाबोदों दे रायजो राजा नोंथांमोन जरहाट फैदों दिनैहाय नै ओंखारनोसै हटेलाव दङ नै सानराइज हटेलाव दंफैयो दायो बेखौनो नोंथांमोना साननो नाङा मानो मिनिदों नङा होमबा मिनि जानाय खामानि एमजे गाबनायखौ आं साबजानाय मोनाखै मानोना बेफोरबायदि ससियेल मिडियायाव फैनानै आलबाल गाबफैलाबायनायखौ जोङो जाम्बा बे हौवा जानानै बेफोरखौ नायनांगौ नामा गोदान लानांगौ गोदान मिथिबाय बेफोरबायदि प्रेसार मोनदोंब्लाना बेकार लाब गैया गारदो डिभर्स बिदों डिभर्स हो लागाव गोदान संसार लादो गोदान सिख्ला लादो क'क्राझाराव थादो बिन्दास बिमा बिफाजों मिलायनानै लाबोनानै आराम बिन्दास संसार जादो एकलाय बे फाग्ला बे सासे हिनजावनि थाखाय वेस्ट बेंगलनि बे सासे हिनजावनि थाखाय गाबबाय थायो बेखौ मुगै सुगै जायाफ्रा माने बे भिडिअनि गेजेरजों नांसिगोनलाय मिथिखायो आं बुंनायाथ' नांखायो दाख्लैनिफ्रायनो जे बेलेगा जे फाटाफाटि दामलांबाय बेखौ नायनाय नङा एबारावहाय नैबे मैदोम बुंनायखौसो एबार नांसिगोनलाय एबारावहाय नङा होमबा बिदिसो ओंखायनो भाई बांद्राय मानसिफोरखौबो मिनिनो नाङालै मिथिबाय मिनिनो नाङा बहुद टाइमाव बहुद बाथ्रा बुंबोदों नङा होमबा बेनो गासिबो ओंखारजोबो मिथिबाय गाव गावनियावबो ओंखारजोबो बेफोरो बुजिबायना बेखायनो आं होनदों बे प्रिटिनि थाखाय इसिबां माने बेवहाय नोङो फाग्ला जाबाय थानो नाङा मिथिबाय गोदान ला गोदान एमजे भाई आं नोंनो एडभाइस होबाय मोजां एडभाइसखौनो होदों आङो आरो होनखादों आङो कानेक्सन गैयाबा आं लगायना होगोन माबायावहाय गुवाहाटियाव नङा होमबा नायना हरगोन आङो सासे साफा सिख्ला दा बेनो भिडिअआ रायजो राजा नोंथांमोन जेबो बुंनो थांला आङो बांद्राय बुंबाथ' दाय जायो नङा होमबा आं बुंबा दाय जायो नोंथांमोना मिथिखागौ आरो बयबो मिथिखागौ मैदोम बुंनाया बे खिलमा भिडिअआव नाङो बेखायनो आं भिडिअखौ गोलाव खालामा नांगौ जायोबा सेकेन्ड पार्ट लाबोगोन सेकेन्ड भिडिअ बाथ्रा मोजाङै आं दा फ्रेस जायाखै मिथिबाय आङो फ्रेस जाग्रोनानै लानि फ्रेस जानानै मोनसे भिडिअ आरामसे हगारगोन आङो बेखौ स्पेसियलि हगारगोन आङो मिथिबाय